बिटिआरनि चिफ सार बिथांनि सायाव मोनसे एलिगेशन लाबोदों जे जोंनि जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा जोंनि 6 शेड्युलफोरखौहाय गुबुनारि हाबफैनायनि बा गुबुनारिखौ होखारनो हायाखिसै, जायफोर हाबसननानै थाफैनाय बिथांमोनखौ होखारनो हायाखिसै होननानै मोनसे एलिगेशन लाबोदों। गतिके आं बेयाव बुंनो लुबैदों जे जोंनि जे 6 शेड्युल दङ, 6 शेड्युल जे बे मोनसे एरेन्जमेन्ट बियो 1950 मायथाइनिफ्रायनो दङ। बेखौ जेब्लाबो सोलायनो हाया। जों बिटिआर गभर्नमेन्टखौ बार हो, आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ सोलायनो हाया। बेनि रुल्स रेगुलेशन्सफ्रा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामबासो बे जिनिसखौ सोलायनो हागोन। आसाम गभर्नमेन्टआ जे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ फाथिदों, बे आसाम गभर्नमेन्टनिसो। जोंहा बनाससो जादों। जोंनि बिटिआर ओनसोलनि लाइमोनफ्रा जायफोर परिखा होदों, जायफोर एन्ट्रेन्सखौ होदों, बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्टआव मोनगोन। नोंथांमोना दिनै बेयाव नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोंनि इउपिपिएल हानजानि जानानै नोंथांमोननो जोबोद साबायखर बावहरग्रोनाय जाबाय, गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। बेयाव नोंथांमोनखौ लेंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जे मिरु जोंहा कमिटि दङ। मिरु कमिटिया बोसोरथामारि 3 बोसोरारि जे जोंनि जथुम्मा जायो, बे 3 बोसोरारि जथुम्मा, ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्माखौ जोङो क'क्राझारावनो खुंनो थाखाय थांखि लानाय जादों। बेनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो फोरमायहरनो होननानै नोंथांमोनखौ बेयाव लेंहरनाय जादों। बे 3 बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै जेरैबो बिथिङै रंगिना संगिनायै खुंफुंनो थाखाय जोंहा मोनसे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोख्रों मोनसे बराय आफाद जों दानानै होदों, खुंफुं आफाद जों दानानै होदों। बे खुंफुं आफाद बा बराय आफादाव जोंहा चिफ पेट्रन हिसाबै जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मुस्रि उर्खाव गोरा ब्रह्म सारखौहाय चिफ पेट्रन हिसाबै जोङो सायख'नाय जादों। जोंहा मासिगिरि हिसाबै जोंनि क'क्राझार इस्टनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौहाय जोङो बेवहाय चेयारमेन हिसाबै जोङो सायख'नाय जादों। लोगोसेयैहाय माने गाहाय लिंथुमगिरि हिसाबै चिफ कनभेनर हिसाबै जोङो माधब चेत्रि बिथां, जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल सेक्रेटारि, लोगोसे MCLA बिथांखौ जोङो गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जोङो सायख'नाय जादों। गतिके आङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों। जों सिगाङाव अपोजिसनाव दंमोन, थेवब्लाबो नोंथांमोना जोंनो जोबोद अननाय होदों, जोंनो गोबां हेफाजाब होदों, गोबां नोंथांमोना जोंनो अनसुंथाइबो होदों। गतिके एबार जिहेथु जों सरकाराव फैबाय आरो दा जेरैबो बिथिङै जोंहा गोजोन फैबाय, जौगानाया गोख्रै बिथिङै जोंहा दावखोगासिनो दङ, गोख्रों बिथिङै। दा ओंखायनो गासैबो जोंनि इउपिपिएल हानजाखौ मोजां मोनग्रा, जोंनि बिटिआर सरकारखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौहाय जोंनि बे फैगौ 3 बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजा बा रंगिना संगिनायै खुंफुंनायाव जाहाथे नोंथांमोना जेरैबो बिथिङाव मदद होयो, जोंनो हेफाजाब होयो, अनसुंथाइ हरो। बेनि थाखायनो दिनैनि बे खौरांगिरि मेलजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। दिनै खौरांगिरि मेलाव आरो मख'नो लुबैदों, नोंथांमोना थांनाय कयेक दिनसोनि गेजेराव नुदों जे जों बिटिआरनि चिफ सार बिथांनि सायाव मोनसे एलिगेशन लाबोदों जे जोंनि जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा जोंनि 6 शेड्युलफोरखौहाय गुबुनारि हाबफैनायनि बा गुबुनारिखौ होखारनो हायाखिसै, जायफोर हाबसननानै थाफैनाय बिथांमोनखौ होखारनो हायाखिसै होननानै मोनसे एलिगेशन लाबोदों। गतिके आं बेयाव बुंनो लुबैदों जे जोंनि जे 6 शेड्युल दङ, 6 शेड्युल जे बे मोनसे एरेन्जमेन्ट बियो 1950 मायथाइनिफ्रायनो दङ। बेखौ जेब्लाबो सोलायनो हाया। जों बिटिआर गभर्नमेन्टखौ बार हो, आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ सोलायनो हाया। बेनि रुल्स रेगुलेशन्सफ्रा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामबासो बे जिनिसखौ सोलायनो हागोन। लोगोसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ 1982 मायथाइनि आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन जोंनो दाजाखानायमोन। 1948 मायथाइयाव चेप्टार 10खौ सोसनदेरनाय जादोंमोन। गतिके सम टाइम टु टाइम बेखौहाय आसाम गभर्नमेन्टआ गोख्रोंसिन खालामनो थाखाय एमेन्डमेन्ट खालामदों। दा बेवहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ एमेन्डमेन्ट खालामनायनि बेवहाय गोहो गैया। बेयो जिहेतु आसाम गभर्नमेन्टजोंसो दाजानाय मोनसे आयेन। आरो नोंथांमोना मिथियो दिनैहाय बेयाव हाबसनफैनाय सुबुंफोरखौहाय माने होखारनायाव बेवहाय हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों। हाइकर्ट अर्डार होसेयावबो आसाम गभर्नमेन्टआ दिनैसिम बे जिनिसखौ होखारनो हायाखै। आरो बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु दिनैसिमबो जोंनि पुलिसनि पावारखौ फुराफुरि मोनफुंजोबाखै, पार्शियेलिसो मोनदों। दा बेवहाय बेबायदि मोनसे स्टेप लानाया जोबोद गोब्राब होननानै जोंनि हेंथा हान्जाफ्रा मिथिगौ। थेवबाबो बिथांमोना दिनै जोंनि सरकारनि मोखाङाव हाब्रु सारनो थाखाय जोंनि पार्टिनि
माने इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों। बिथांमोना जेब्ला सरकाराव दंमोन 15 बोसोर 17 बोसोर बिथांमोना सरकाराव दङमोन, बिथांमोना बे खामानिखौ मानो मावनो हायाखै? जों दिनै सरकाराव दा 20 दानल' जादों, बोसोरनैबो जायाखै जों। थेवबो जोङो हा हुनि गोबां रिफर्म लाबोदों। लासैनो जोङो बैसोमुथि होननाय मोनसे मा होनो पर्टेलबो लन्च खालामगोन, जायनि गेजेरजों जेरैहाय जोंनाव आसामाव बसुन्धरा होननाय माने मोनसे माबा खालामदों, मिशन लन्च खालामदों। जोंनावबो मिशन बैसोमुथि होननानै साफ्रोमबो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफ्रा जाहाथे हानि मोन्थायखौ मोननो हायो। लोगोसे थागिबि नङै जायफोर जेनुइन जोंनि भारतनि नोगोरारि मानसिफोर दङ, जोंजों लोगोसे रायजो जाफानाय, ट्राइबेलफोरजों लोगोसे रायजो जाफानाय, बिथांमोनाबो जाहाथे गावसोरनि हानि मोन्थायखौ मोनो। बेनि थाखायनो बे मिशन बैसोमुथिखौ थाबैनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय लन्च खालामनाय जागोन। गतिके दिनै बिथांमोना जानला मोनलायै बुंबाय थादों। दिनै जोंनि दैदेनगिरि बा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि इमेजखौ गाज्रि खालामनो, जोंनि सरकारखौ इमेजखौ गाज्रि खालामनो बिथाङा नंखाय बानसावनाय मोनसे हाबाफारियाव बिथांमोना जड़ित जानानै दङ। गतिके आं खावलायनो लुबैदों बिथांमोनखौ, गोबाव सम नोंथांमोना सरकाराव थाबाय, सरकाराव थानानै दिनै जिहेतु गणतन्त्रआव मोनसे खुंथाय हान्जा थायो आरो मोनसे हेंथा हान्जा थायो। नोंथांमोना हेंथा हान्जायाव जिरायनो मानो गोब्राब मोनदों? हेंथा हान्जायाव थानानै नोंथांमोना दाफामलु जुदि हेंथा हान्जानि बिफाव लायोब्ला होमबा जों खोनासंनो राजि। नोंथांमोना जेरै जोङो दिनै सुपार 50 होननाय मोनसे मिशन लन्च खालामदों। जोंनि ओनसोलाव IAS IPS फोर गैया, UPSC पास जानानै अफिसार जाफैनो, रेभिनिउ अफिसार जानो थाखाय गैया। गतिके जोङो 50सा बेबायदि मानसि दिल्लीयाव फाथायहरदों। इन्जिनियार, मेडिकेल, प्रिमियार इन्स्टिटिउटफ्राव जाहाथे मोनो, बेनि थाखायबो मिशन 50 सुपार 50 जों खालामदों। लोगोसेयैहाय जोंहा अनसाय बिथांखि, जोंनि फिसा फिसा फालांगि खालामनाय आइजोफोर बा सोरबा फिसाय गैजायै आइजोफोर, गरिब आइजोफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय जोङो अनसाय बिथांखि 5,000 खरि जोङो दिनै रानना होदों। लोगोसे जोंनि गरिब न'खरनि फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै फरायस्लाबनो हायो, एडमिसन लानो हायो, बिजाब बायनो हायो, बिनि थाखाय जोङो गियान सोरां जों बिथांखि लानानै राननानै होदों। सिगांनि मुसारि राननाय, कम्बल राननाय, खुन्दुं राननाय, बे राजखान्थिखौ फोजोबनानै बा जोङो जाख्ल'नायनि राजखान्थिखौ फोजोबनानै मोनसे गोजोन गोग्गो खुंथाय जों लाबोनो थाखाय, गायसननो थाखाय जों नाजादों। गतिके बेबायदि थासारियाव आं खावलायगोन जोंनि हेंथा हान्जाफोरखौ, हेंथा हान्जा बा जाय बेक्तिफ्रा दिनै जोंनि सरकारनि सायावहाय गोबां मोनसे मा होनो सन्देह'नि नोजोरजों नायदों, बिथांमोनखौ फैनानै जोंनि सरकारनो माबाफोर बेबायदि मावथावथाव खामानि दंबा आसि थुनानै खोन्थानानै होफैयोब्ला जोंनि सरकारा बेफोरखौ खोनासंनो राजि आरो बेफोरखौ हाबाफारि हिसाबै लानानै मावलांनो थाखाय राजि जानानै दं। बेखायनो फै, नोंथांमोनखौ आं खावलायगोन जोंजों नैबे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय, गोजोन आरो अराय जोंनि माने आलो गोजोनै रायजो जानो हानायनि मोनसे थासारि सोरजिनो थाखाय नोंथांमोना जोंजों माने हेफाजाब होफैनांगौ। बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आं। जेब्लायबो बिटिसि गभर्नमेन्टआनो होबोदों, दाबो होगोन, देनांबो होलांबाय थागोन, बेखौ रावबो सेनानै लांनो हाया। आसाम गभर्नमेन्टआ जि थार्द ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ फाथिदों, बे आसाम गभर्नमेन्टनिसो, जोंहा बनाससो जादों। जोंनि बिटिआर ओनसोलनि लाइमोनफ्रा जायफोर परिखा होदों, जायफोर एन्ट्रेन्सखौ होदों, बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्टआव मोनगोन। लोगोसेयै जोंनि जे बिटिआर सरकारनि सिङाव 3,500 जे जोंहा थार्द ग्रेड फर्थ ग्रेडनि भेकेन्सि जानानै दं, बेनि गेजेराव 1,800 भेकेन्सिखौ थाबैनो फिलआप खालामनो थाखाय आसाम बिटिआर सरकारा माने थाग थियारि खालामगासिनो दङ। गतिके जोंनि थार्द ग्रेड फर्थ ग्रेडखौ माने आसाम गभर्नमेन्टआनो हरजोबसिगोन होननाय जिनिसा नंखाय। बे जिनिसा जेब्लायबो जाया। जोंनियावल' नङा, जिखुनु 6 सिडिउलाव, कार्बि आंलंआनो जा, डिमा हासावआनो जा, बेयावबो हरा। गतिके नोंथांमोना बेखौ सरकारखौ फोथायनांगोन। थाबैनो जेब्लानाखि जोंनि सरकारनिफ्राय एडभार्टाइजमेन्टआ ओंखारगोन, होमब्ला नोंसोरो मिथिगोन जे जायफोर मानसिफ्रा दा बानसावदों बिथांमोना लाजिनांगोन।